ইউবিপিএফ বিশ্বনাথ জেলা ইউবিপিএফ বিশ্বনাথ জেলা ইউবিপিএফ বিশ্বনাথ জেলা ইউবিপিএফ জয় বড় হারিনি জয় বড় হারিনি सारा आसामाव इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन जिल्ला आफादखौ जोङो दायै दिनै जोङो बिश्वनाथ जिल्ला इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन आफादखौ जोङो दाफुंनो फैबाय आरो जोङो गाजा गोमजायै दाफुंना होबाय। बिथांमोना अलरेडि दिनै अटटेकिंबो लाबाय आरो जोंबो बिथांमोननो जों बिबानखौ जोङो दिनैनो गथायखाबाय जिहेतु बड' पिस एकर्ड सुक्ति मथे बिटिआरआव हाबबाय आरो थाबैखिना बिकेडब्लिउएस एरियायाव थालांगोन होननानै बुंखानाय दङ। बे बेलायाव जोङो दिनै बिश्वनाथ जिल्लायाव जोंनि इउनाइटेड बड' पिपल फेडारेशनखौ जोङो दाफैबाय। जोङो गोबां मोजाङै दाफुंनो हाबाय, मोजां दैदेनगिरि बिथांमोनखौ जों लानो हाबाय। आं जोबोद गोजोननाय मोनबाय। बिटिआरआव सोसननायनि सायाव माखासे बिश्वनाथ जिल्लानि माखासे बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि माखासे गोबां रायजोफोरा गोबां गामिफोरा थालांदों। दा बेयाव बिटिआरआव नोंथांमोना सोसननायनि मोनसे खामानि मावगोन ना मावा? जोङो रायजोफोरनि मतामत जों लागोन। सोर जायफ्रा जुदि बिटिआरआव थानो गोसो जों बिथांमोनखौ बिटिआरआव थानो थिनगोन। नाथाय बेयाव खायसे नर्म्स दङ जाय कन्टिगुवास भिलेज मेजरिटि अफ ट्राइबेल पिपल्स बेफोर हाबगोन। जायफोरा गोजानाव दङ धर मेजरिटि गैया बेफोरथ' नाजाबाबो हाबनो हाया, बिटिआरआव हाबनो हानाय नङा। आरो जों नाजागोन सोरबाफोर जुदि सोरबा रायजो राजाफोरा जुदि बिटिआरआव थानो गोसोब्ला जों बिथांमोनखौ बिटिआरआव थानाय खामानि मावनायाव जों हेफाजाब खालामगोन। आरो बिकेडब्लिउएसआव थानो नाजानायफोरखौ जों बिकेडब्लिउएसआव जोङो माने लाबोनो नाजागोन। जोंथ' बिदि डिमान्ड खालामनो हाया। दा बे एकर्ड बायदियै दहाय बुंखाबाय आङो कन्टिगुवास भिलेज नर्म्स पेटार्न बायदियै जुदि जायगा मोनोब्ला बिथांमोना स्कप मोनोब्ला निश्चय बिटिआरआव थांगोन। बे सोरखारनि खामानि, सोरखारा बिटिआरनि बेलायाव बे सोरखारनि खामानि। दा जायहा थालांगोन बे थालांनायफोरखौ जोङो बिकेडब्लिउएस जिल्लायाव जोङो सोसननानै लागोन आरो। ইউনাইটেড বড়ো পিপলছ ফেডাৰেশ্যনে অসমত থকা বিটিআৰৰ বাহিৰত থকা যিসকল বড়োৰ সৰ্বাংগীন উন্নতিৰ কাৰণে এই কমিটিটো গঠন কৰা হৈছে। এই কমিটিৰ জৰিয়তে বিশ্বনাথ জিলাৰ 50খনৰো ওপৰত যিসকল বিটিআৰৰ বাহিৰত থকা ৰাইজ তেওঁলোকৰ উন্নয়নৰ কাৰণে আমাৰ সভাই উদ্দেশ্য হিচাপে লোৱা হৈছে। আৰু আমাৰ উদ্দেশ্য আৰু লক্ষ্য আমাৰ জাতি জীয়াই থকা, আমি চৰকাৰৰ পৰা পাবলগীয়া, আকৌ চৰকাৰৰ ওচৰত আমি যিখিনি ডিমাণ্ড কৰিবলগীয়া সম্পূৰ্ণ আমি ইয়াৰ ওপৰত এই কমিটিয়ে সিদ্ধান্ত লৈছোঁ। আজিৰ পৰা আমি প্ৰতিজ্ঞাবদ্ধ যে অল অসম বড়ো পিপলছ ফেডাৰেশ্যনৰ লগত আমি সম্পূৰ্ণ সহযোগ কৰি অসমৰ সকলো বিটিআৰৰ বাহিৰত থকা বড়ো ৰাইজৰ সৰ্বাংগীন উন্নতিৰ হকে আমি আজিৰ পৰা পদক্ষেপ লৈছোঁ। মই মানে সম্পূৰ্ণকৈ ক'ব নোৱাৰিম যে বিশ্বনাথৰ এতিয়ালৈকে কমেও 40খনমান গাঁও অন্তৰ্ভুক্ত হৈছে যদিও মানে সম্পূৰ্ণকৈ তথ্যটো আমি এতিয়া গাঁও ৰাইজত পোৱা নাই বা মই বিচাৰি লোৱা নাই। সেয়েহে নোপোৱাৰ কাৰণে আমাৰ বেদনাত থকাৰ কাৰণে আমি তেওঁলোককো বিচৰা নাই। ঘটনা সেইটো বিশ্বনাথ ডিষ্ট্ৰিক্টত কমেও 3খন আঞ্চলিক গঠন কৰিম। 3খন আঞ্চলিক আপোনাৰ এইফালে হ'ব নদুৱাৰ আঞ্চলিক, বিশ্বনাথ আঞ্চলিক আৰু গহপুৰ আঞ্চলিক। আমি 3টা আঞ্চলিক এই জিলাৰ অন্তৰ্ভুক্ত কৰি ল'ম। দ্বাৰাই ৰাইজৰ সৰ্বাংগীন উন্নতিৰ কথা চিন্তা কৰিম। मोजां मोनदो मानोना जोंनि मोनथायखौ जोङो आगोलाव मोनाखैमोन, दा जों मोनगोन। ओंखायनो जों जोबोद गोजोनदों आरो जोङो गोसो खुसियै मावलांगोन जों हाजासे। जोङो बिथांमोननिफ्राय आसा खालामो मानोना बिथांमोना दिनै मावनो ओंखारबोदों। जोंनि दुखियाखौ नुनानै बर' माहारिनि दुखुथिया जिहेतु गांनाय उखैनायफोरखौ पुरा खालामनो हाया। दा जोंनि गोजौनि बिथांमोना जोंनि लुबैनायखौ सुफुंनो हागोन होनना जों आसा खालायो। जोंनि बर' हारियाथ' ओरैनो दानाय लुनायखा आरो बर'नि गाननाय जोमनाय मावनाय दांनाय जोंनि हारिमुआनो दानाय लुनाय। दा बेखायनो जोङो सानदों जे आगोलाव जेनेबा जोंहा खुन्दुं सुन्दुं सरकारनिफ्राय मोनोमोन, दा जों सरकारनिफ्राय मोनाखै। बेखायनो जों मोनफिनगोन होनना सानदों। आरो जोंहाथ' न' गावबा गाव गाननाय जोमनायखौ न'आव दाखायो लुखायो।
इन्दि एम्फौ फिसिनायनिफ्राय हमनानै जा जों बेखायनो सानदों बिथांमोना जोंनो बेफोर इन्दि लुनाय मुगा लुनाय जि दानाय बेफोर सुबिदाफोरखौ जोंनो होगोन होनना जों आसा खालामदों आरो जों मोनगोन होननानै जा मिजिं थिदों।